गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। दिनै रुनिकाटा सान्थि बरसुम बायसुमतिनि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरनो भट होनो खावलायदों। 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिआ मोनसे दुखुनांथाव खौरां, सासे बारग' एनडिएफबिआ फाग्लानि महर लादों। तामुलपुर ओनसोल सुमलिगिरि गामिनि मोनसे समनि एक्स एनडिएफबिआव खामानि मावबोनाय सासे गोख्रों मावथि प्राणजित बसुमतारी बि फागुन एनडिएफबिनि सासे सोद्रोमामोन। बिथाङा आफादाव थानाय समाव आर्मिफोरजों बुजानानै देहायाव दुखु मोनना दंमोन आरो दायो नांगौ रोखोमनि देहा फाहामथाय मोनैनि जाहोनाव दायो फाग्ला बायदि महर लानायखौ नुनो मोनदों। आं पुलिस नङा, आइबिबो नङा आरो सिबिआइबो नङा। आं बिपिएफ हान्जानि आफादगिरि महरै एसआइ जन मुनिराबानि थैनाय जाथायखौ लानानै सिबिआइ नायबिजिरनाय जानांगौ होननानै दाबि खालामदों। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा बुंथिनानै होदों। 700 फुट गोजौआव दुथां सुबुङा बिरखं जाहाजनि दरजाखौ खुलिनायाव सा 194 दावबायारिफोरनि जिउआ खैफोदाव गोग्लैदों। एसियाना एयारलाइननि बिरखं जाहाजआ जिज' आइलेन्डनिफ्राय बिरदोंमोन आरो सा करियानि बिरखं गाथोनाव बाग्लायनायनि 2 मिनिट सिगां सासे दुथां सुबुङा 700 फुट गोजौआव बिरखं जाहाजनि दरजाखौ खुलिनायाव सा 194 दावबायारिफोरनि जिउआ खैफोदाव गोग्लैदों, जेराव माखासे दावबायारिफोरा हां लानायाव जेंना सोमजिनानै बेहुस जादों। नाथाय थेवब्लाबो रावनिबो जिउआ खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। बिरखं जाहाजआ बाग्लायनाय लोगो लोगोनो पुलिसआ बिरखं जाहाजनि दरजाखौ खुलिग्रा दुथां सुबुंखौ हमो। चिरां जिल्ला आसारबारि बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय पिएमएवाइनि मुलाम्फागिरिफोरा थाबैनो न'खौ लुफुंजानो हास्थायदों। पिएमएवाइ आसनिनि गेजेरजों गोरिब नखरफोरनो मिरु सरकारा न' लुनो आसनि हरनायखौ बिसिडिसिनि मासिगिरि सोद्रोमा बिथांमोनखौ थाबैनो लुफुंनानै होनो थाखाय खावलायहरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।